हेल' लोगोफोर गुड मर्निं टु इउ अल आरो नोंसिनि थाखाय फिन खेबसेबाव भिडिअ लाबोनाय जाबाय लोगोफोर मानोना बेयो जोबोर इम्परटेन्ट लोगोफोर माने नै बावैसो जानाय घटना आरोना बारा गोबाव जायाखै थ' लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो जे नोंथांमोनाथ' बयबो नुडल्स जायो नंगौना नङा चावमिन नुडल्स बेफोरबायदि मेगिनो मानो बेफोरबायदि जायो नंगौना नङा लोगोफोर थ' नोंथांमोना बेफोरबायदिखौ जायोबा बेफोरबायदि जानायनिफ्राय गोजानाव थादो आरोना अननानै लोगोफोर मानो होननानै बुङोबा आं नोंथांमोनखौ माने खैफोदाव गोलैजानो लुबैयो आरोना थ' लोगोफोर मैया दाखालि मा जादों चावमिन जानानै माने सासे गथ'आ सासे स्टुडेन्ट सात्र गथ'आ माने जिउ गोमादों आरोना हथातनो जिउ गोमादों लोगोफोर थ' नोंथांमोनाबो माने बेफोरबायदि जानायनिफ्राय गोजानाव थाबा मोजां लोगोफोर मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि चावमिन नुडल्सआव सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि माबा माबि जानाय खोनाबाय थादोंना लोगोफोर सिगांनिफ्रायनो खोनाबोखायो थ' बेफ्राव सोरनिबा आखाइफोर दङ बा सोरबाफोर मेगन सानानै मा मुलि होदों मादों बेफोरबायदि जानो हागौ कम्पानिफ्रावनो बेफोरबायदि खालामो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' सोरखौ मा बुंनो लोगोफोर नंगौना नङा थ' बेनो आरोना थ' नोंथांमोना बे नुडल्स जानायनिफ्राय गोजानाव थायोबा मोजां जागोन आरोना लोगोफोर थ' आं बेखौनो हास्थायो लोगोफोर नोंथांमोना दि बेनिफ्राय गोजान जायोबा मोजां बेफोरबायदिनो जोंनि मादावबो जोंनि गेजेरावबो बेफोरबायदि जाफैयोबा दुखुनांथावनि बाथ्रा नंगौना नङा लोगोफोर बायचान्सआव बेखायनो माने जों बेनिफ्राय गोजानाव थानाया मोजां आरोना चावमिन नुडल्स बेफोरबायदि जानायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां खि जाने कम्पानिफ्रावनो बेफोरबायदि मुलिफोरसो होना हरदों ना मादों बेफोरखौ बुंनो हायाना लोगोफोर थ' बेखायनो माने जों गोजानाव थानाया मोजां आरोना बेफोरनिफ्राय थ' आं बेखौनो एडभाइस हरदों नोंसिनो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो दानि भिडिअ बेनो दिनैनि माने दा बेलासिफ्रावबो हगारनो हागौ आङो बेनो आरोना थ' लोगोफोर नोंथांमोननि थाखायसो भिडिअखौ बानायो आं नोंथांमोनखौ सेभ खालामनोसो माने आं भिडिअखौ थाखा फैसा मोननायनि थाखाय आं भिडिअ खालामा लोगोफोर नंगौना नङा थाखा फैसाखौलाय सोर साबैसेया मोनो लोगोफोर माने आङो थाखाखौ माबा खालामा आरोना आसा खालामा थ' नोंथांमोनखौ हेल्प खालामनोसो आं सेस्था खालामो आरोना लोगोफोर थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअ लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर नोंथांमोनखौ सापर्ट खालामबाय थागोन आरो नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामबाय था थ' बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ थ' नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदिनो इम्परटेन्ट भिडिअ मोनलांबाय थागोन माने दिनैनि भिडिअ इम्परटेन्ट नङाबाबो नेक्स्ट टाइमनि भिडिअ इम्परटेन्ट जागोन ना नंगौना नङा लोगोफोर थ' बिदिनो जोंनि बर'नि गेजेराव माने गावजों गाव हेफाजाब खालामलायनांगौ माने बिदि हेफाजाब खालामलायबासो माने डेभेलप जागोन नंगौना नङा लोगोफोर थ' बेनो आरोना लोगोफोर माने गावजों गाव हेफाजाब खालामलायनायानो मानसिनि देरसिन खामानि नंगौना नङा लोगोफोर बेनो आरोना माने गावजों गाव बिदि हेफाजाब खालामलायोबा नोंबो नेक्स्ट टाइमाव हेफाजाब मोनगोन आंनिफ्राय माने आंबो नोंखौ हेफाजाब होफिनगोन माने नोंबो आंखौ हेफाजाब होगोन नैबेफोरबायदि आरोना लोगोफोर थ' दिनैनि भिडिअआ बेनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामथार थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय